गारिया नोंनिमोन ना? जानो ओरैनो मा जानायमोन गारिया? गारिया माबासो आं साउन्ड सिस्टेम दामोथ' गारियाव हारसिंबा ओमफ्राय टेप मोनसे आवाज गाबबाय गाबनायनि उनाव आङो रिभाइभार होनबाय थादों आरो मबाइलाव ओमफ्राय आङो दिनैहाय जाबादा माबाफोर जाबादा नुखादों आरो आं ओमफ्राय आङो दसे थानानै स्पट जानाय नुदों आरो ओइ माबासिम मा होनांगोन साउन्ड सिस्टेमनि बनेट दं ना साउन्ड सिस्टेमनि दं स्पट जानानै लाइट जोंनाय नुबाय आं गारिखौ एकदम फटाफट लाखिबाय आं साइड बोखांगासिनो थायासै ओमफ्राय बिनि उनाव बेनो खोन्थाहरबाय खालामनानै बिदि जाबाय मा खालामनांगोन होननानै बे बेटारि माबा कानेक्सन खालामना बसनांबाय गैया बसनोबो रोङासै आं देखलाबायबो हायासै उनाव हाबना नायफिनबा गारिया जोंगासिनो सिङाव हारसिंनो जानाय जायो हारसिं जाहैबाय आरो हायासै आं उनाव जेबो खालामनो हायासै Halo?